हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दा बे समाव ओरैबायदि थान्दा आङो फुं समाव बेरायदों, बाराबो खोलो खोलो बारदों आरो दा अखाबो फैगोन नामाथाय खोमसि जाबोदों। गोबावथार जाबायमोन लोगोफोर भिडिअ होनो हायैहा। दिनैहाय आरोबाव मोनसे भिडिअ मोनसे बानायब्रबबाय आरो मर्निं वाक खालामनाय समावहाय माखासे उसुबिदानि थाखाय आङो भिडिअखौ होथ'नो हायाखैमोन। दा जाबा जाथा दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ खालामलायबाय आरो नोंथांमोननि गेजेराव नुजाथि फैलायबाय। दा गाराङा एसे फुथिया जादों लोगोफोर, फुं सम नालाय बेंजोबाखै। दा थेवबाबो मर्निं वाक खालामनाय नामैनो बानायब्रबबाय आरो लामायाव थाबायनाय समावनो। बिराद सोमखोर जाबाय लोगोफोर जोंथिं माइ गायनायफ्रा। नै दैयानो आंखाल गैया, गुबुनथिं बिराद दैनि आंखाल जादों, खिन्थु जोंनिथिं दैनि आंखालानो गैया आरो बिराद आग्लायलायनायसो। माइआ सोमखांजोब्बाय, नै दैफ्रा खुनु दैनि आंखाल गैया आरो जा मोजां सोमखांबाय। देग्लाय नांगौ समावनो अखाफोरखौ मोन्दों आरो माइ गायनायफ्रावबो। ओमफ्राय नै दा गायखांनानैबो बिराद मोजां मोनदों आरो। दायो आं मर्निं वाक खालामखांनानै दान्दिसे सम जिरायफैबाय। हिन्जावाबो सिखारनानै आराम जिरायनानै दङ। दा जोङो साहा फुदुंनानै दोनदों, बेखौ लोंसिगोन आरो दान्दिसे समनि उनावहायनो। दा दसे एसे मर्निं वाक खालामनानै मेंबोबाय नालाय ओंखायनो जिरायबाय। जोंनि अखाबो हागासिनो दङ, अखाया हामारबाय। दा अखा हानायखाय बारान्दायावनो जिरायनानै थानांबाय, जों जेबो मावनो हायाखिसै। हिन्जावाबो जिरायनानैल' थानांबाय, जेबो गैया, अखा हागासिनो नालाय। दा अखा हानायजों जाबजों बारान्दायाव जिरायनानै थानायनि अनगायैथ' जेबो राहा गैथ'ला नालाय, ओंखायनो जों जिरायगासिनो दं आरो। लोगोफोर दाना बिराद गोथाव ओंख्रि संनानै जानोसैलाय नै जोंहा दिनै। ओरैबायदि गोथाव, खनथामसो जाखाबाय आरो देग्लाय जासिन मोनजाथारिया बिराद गोबावसैमोन नालाय। दा बे ओंख्रियानो जाहैबाय जोंहा थाइगिरजों नाजों। लकेल नाजोंबा गोथावसिन जायोमोन, नाथाय दा माबासो फुख्रिनि फिसिलाबायनाय बे नाफोरसो जासिगोन नालाय। हाग्रानि बे फिसा ना फिसाफोरजोंबा गोथावसिन जायो, ना बोथिया नास्राय मावाफोरजोंबा। नाथाय दा फुख्रिनिखौनो बायनानै जानांबाय, उफाय गैया। दा ओरैबायदि गोथाव संनानै जानोसै थाइगिर गोरलैजों, बोथिथाम जाखाबाय देग्लायो। मोनजाथाराखैमोन नालाय, बोथिथाम जाखाबाय। आंगायलायनाय जानोसै, ओमफ्राय जाथ'सिगोन आरो देग्लाय बोसोरनि थाखाय। नाया गैयाबाबो बायनानैसो जानांबाय, उफाय गैया। दा नै बेखौनो रेडि खालामगासिनो दं संनो। नै बेवहाय माखासे इनग्रिडियेन्ट्सफोरखौ बानायगासिनो दङ। सामब्राम गुफुर माबा माबि हाइजें हानला बानलु देग्लिसिगोन। ओमफ्राय नै थाइगिरा आं दानखांबाय, बिराद बरिया। थाइगिर गोरलै थाइथामानो थोगोन, मानसियाबो साथामल'खा नालाय। नैबे थाइगिर, ओमफ्राय नैबे ना, फुख्रिनि ना बायनाय। दिनै गिरुवा बाजार जायो नालाय, बुधबार। दा नै एसे रेडि खालामगासिनो दं आरो दा बेखौनो गोथाव संनानै जानोसै नै। थाइगिर गोरलैजों एखे मोदोम सोदोम जाजोबनो हायो आरो गोरलैबा। दा जोङो संलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ। नाखौ एवबाय, नै हालदै होखालायनानै बेयाव खर' गिदिर एवबाय। दा बेफ्राव खाथियाव थानो हाया थाइगिरा नै। आंथ' बारा मोजां रोङा नालाय, नै हिन्जावा दा संगासिनो दं। आं बे ना गोथांबाथाय बिराद जारला मोनो, बिराद बेरदेरोना। अरखि माबा फ्राम बेरसोगारो, बेरदेरनायानो जारलाथार, खाथियाव थानो हाया। बिराद बरिया संदो, बरिया गोथाव जानोसैलाय खैसिब-खैसिबनो। बेबायदि गोखैखौ बिराद जानो मोजां मोनो आरो नाफोरजों। थाइगिर गोखै, मैथा गोखै नाफोरजों बिराद मोजां मोनजायो आरो। दा थाइगिराथ' खनथाम गिदिर बिराद गोथाव, जाबाबो अहायै जाबाय नालाय, दिनै खनसेबाव संबावबाय आरो। बरिया गोदौबायलै खिन्थु फुट-फुटनो। ओरैबायदि गोदौबाय नै मोजांनो।
नाफ्रा गोजावजोबलायलायबाय नै बिदैखौबो माने जायफ्रा गगा मोनदों बिसोरो एसे लोंजायो आरो बे लोंनायाव माने गगाया मोनहैयो आरो बिराद मोजांसो बियो बिदैखौ गगा मोननाय मानसिफ्रा लोंनांगौ आरो गुदुं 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 खुरैयाव लानानै बिनि रसखौ होमबाना गगा मोननायफ्रा रुंगोन गन्थङा बिराद मोजां गोदौगासिनो दं नै